इंलिसाव 41 मोनदों ओमफ्राय एमआइएलआव 63 मोनदों एडभान्स बड'आव 66 मोनदों ओमफ्राय लजिकआव मोनदों 52 आं रोङानो माथो होजोबनानै मायाव नांबाय आंना आखाया 42 खौनो 24 होनानै 52 जाबाय ना बारल' रोङोमोन मानो नायलुनांगौ हाय गाइस दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लग भिडिअ बरायलायबाय दासो सिखारदों आंबो दिनै मिन्थियामोन दिनै हाई सेकेन्डारिनि रिजाल्ट होगोन दिनै हाई सेकेन्डारिनि रिजाल्ट होगोन बेखायनो दिनै जोंहाबो बिनानावफ्रा गोबाङानो रिजाल्ट होदों नालाय आं दा एसे खोनासंथांसै माबायदि नै जोंहा बिनानाव सासेयाबो होदोंमोन बेना माबायदि जाखो माबायदि जाखोनो माबायदि जाखो ओमफ्राय गिदिर फार्स्ट डिभिजन ओमफ्राय नोंना इसोर दाबो होआखै माबा मोनाखै रुल नाम्बारखौ हराखौ रुल नाम्बारखौ हराखौ सेकेन्ड गोजा येट गाइस माथो सेकेन्ड गोजासो नै र' नायनि नोंथांमोना नायलांबाय थादो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नै गाइसमोन दिनै जोंनि आखौ बैसागुनि दिनै खानाबो दङ ओमफ्राय जों दा रिजाल्ट नायनो थांगासिनो आरोना जोंना सासेया फैगासिनो फंबाय सासे फैगासिनो जों दा मादैमोनाव थांनो नागिरदों मादैमोना सानैबो फिसाजो होदोंमोन नालाय जों दा नायनो थांगासिनो सासेया फैयाखैनो गेसाव बोरो लाबोबाय नामा वा लाबायानो नै र' रिजाल्ट नायनि मेला खांखमाखौ मैया जेननायखाय होद लासिं सिंनो नै जोंना संगासिनो खानाया अमा मासे बुथारबाय नै जोंना बुन्दुआ दाबो सिखाराखै ओइ बा खांखमा बायदि जालायना दं आरो माथो बडि गिदिर गिदिरनो हा मिन्थिया थौदो माबा बुथारहैदो ओजोंहाय मादैमोननाव थौदो मालाय मोनबायानो नै रिजाल्टआ आं नायाखै नायनोसो थांनि बोरै जाखोथाय मानसिफोरना थौदो नै जों दा थांसिगोन आरोना जों सानैजों हाथाय उनना फैखादों जों बेदर जाहैदो थिलनो खांखमा बायदि नुखादोंलै समान गासिबो समान गोजा माथो नोंना बडिया खानाया लावबाय बिथांना आंसो सिननो रोंगौ बिनि खानायखौ बेलेगा सिननो रोङा ओरैजाय दा न' जाखांनानै रिजाल्टनि खाना जाखांनानै जों बेहाय जाफैसिगोन आरोना हगासिनो हा अमा मासेरा बिसोर जाखाजोबनो हाया सेंग्राफोरखौ लाफायाबा नै जोंना मोनबायानो न'आ जायगाया ना हमनो मोजांथार नै ना हमनासो जागोन नामाब्रा दिनैनि रिजाल्टनि माबाखौलाय खानाखौलाय मोनहैसिगोन नै जोंना बिथाङा जाथारलानो लुबैनाया गिता बोरै जाखो हा नायदोंना नायाखै नेसानावबो सासे होदों जों ओरै मदि सरकार आरो राहुल गान्धीनि रिजाल्ट होनायखौ नायनि मदि सरकाराबो होदों एबार गिता माबोरै जाखो हा फार्स्ट अमा मासे अमा बुथारदोंसो मादै खोनायाखै र' जों नायफैगासिनो दा दसेनि उनाव बोरै जाखादै रिजाल्टआ मोजां मदि सरकार
नै राहुल गान्धीया गंसे न'खरावनो बिजेपि आरो कंग्रेसआनो दं नै राहुल गान्धीया इनो ओइ मा खबर नोंना मोजां खबर हा मोजां खबर टिंगि टिंगिसो माथो ओरे मोदी सरकारा ओइ सेकेन्डआव माथो गथ' सोगासिनोलाय नै खानानिबो बानायदों आच्छा भिडिअ बानायदोंथ' आरो ओमफ्राय सोर सोर मोनबावखो बोरो नायनि आखौ खनसे लाबो रुल नाम्बारखौ नोंनिखौ लाबो देबुलिखौ लाबो ओइ मा खबर ओरै फैलाय हा मोजां खबर नों माथो थेंगे थेंगेसो नुदोब्रा मानसिखौलाय हा नुवाखै मदि सरकार लाबो आखौ रिजार्भ माबाया हा माइलाय लिसुखौ जाबायानो नोङो जायाखैब्रा नायदों टाइम जायाखै माने बबेनिफ्राय मिथिखो नैनो जोंना मदि सरकारा जोंना कलेजाव होग्रोगासिनो हा जोंना कलेजाव होबाय कलेजाव नटिस बर्डआव ओंखारबाय नै बोरो राहुल गान्धीना मदि सरकारा ओंखारबाय नै औ मदिना ओंखारबाय मदिना नायनि इंलिसाव 41 मोनदों ओमफ्राय एमआइएल आव 63 मोनदों एडभान्स बड'आव 66 मोनदों ओमफ्राय लजिकआव मोनदों 52 इकनमिक्सआव मोनदों 51 पलिटिकेल साइन्सआव मोनदों 44 माबायाव प्रेक्टिकेल दंलायो नामा इकनमिक्सआव प्रेक्टिकेल दंखायो 19 मोनदों ओमफ्राय पलिटिकेल साइन्सआवबो प्रेक्टिकेल दं बेहाय 17 मोनदों थिउरियाव मोनदों माबा 32 इकनमिक्सआव ओमफ्राय पलिटिकेल साइन्सआव थिउरियाव मोनदों 27 ओमफ्राय प्रेक्टिकेला 20 मार्क ना 30 न' जाम्बियाव फैसाबो फार्स्ट डिभिजन थांगोन माथो बोरो नोंनिया बोरो नोंनिखौ लाबो नोंनिखौ लाबो रुल नाम्बारखौ नायबाय नोङो प्रेक्टिकेलाव फैसा गोनां जोंना टिउसन मास्टारासो लाजोबो जोंनिखौ मा पार्टि बुङो मैया जोंनिया होजोबदो दा जोंनि कलेजनिया जोंनि क्लासनिया आंनि माबा रुल मा गोसोलाय ककिला मनिसानिबो दंमोन मनिसाना मायाव थांखोनो सेकेन्डआव बेसो दं दिनै खाना होनो गसिगोन नोंसोरो नै जोंना बिमाया नैदोंमोन नै आदैया ओजाय नै मादैया आबैया बि फैसा होआखैनो प्रेक्टिकेलाव आंसो माथो होनानै माबा नांबाय आंना आखाया ककिलानासो बुंबाय फिथा हम नागिरदों 273 ये सुदु माबार 176518 आबरिमफ्राथ' खाना जाओ खाना जि नोंना माबासो कुमारसो नोंबो नायबावाखै अ मास्टारसो खोन्थादों नामा मदि सरकारनि स्कुटि सालायनो मोनसिम जालायदोंमोन मोनसिम दे सासे मोजाङै नाय मदि सरकारा गिलायदोंमोन नामालै दहाय 42 खौनो 24 होनानै पार्टि बुंजाबाय ना बारल'दोंमोन
मानो नायनो नांगौ नायलुदोनो नायलुदो बे ये एसे बर जानायखौनो इमानि दिन नोंसोरो मानो नायनो नांगौ सानैजों नुवानो गोब्राबमोन ini मा जाखो आं थादाव थांबा न'निफ्राय बाहेरायाव थांखादोंमोन 뭐야 그 kamu karakter 뭐야 그래도 जोंनो मानसिफ्रा लिंहरखादों मनिसा निखौ थुलाय मनिसानिया जोंना दा रिजाल्टखौ नायखांजोब्बाय आरो ना जोंना सासे थालांबावदों बिथां रसिनिखौ नायनो हा बैयो आमाय दन्दानि फिसालाया इनिखौ नायनि र' कल खालामदों जोंना रसियाव अमाखै माथो बिथाङा कल खालामदों जों नायनि बिथांनिखौ हा ये रसिया मा जाखो जोंनालाय जाबाय थांसै बोरो मदि सरकार थांसै जा थांसै ओइ टेंगे टेंगे बोरो राहुल गान्धीया हा ओइ राहुल गान्धी थांसै दै जों दाहाय बेदरखौ जानो फैसिगोन नै मदि सरकारा कानेक्ट खालामगासिनो थांसै जा दिनै जाया जों गाबोन जासिगोन थांसै थादो फैदों मेला जा थांसै आंना सेन्देला बबे मोनसेयावमोनब्रा जा आदैया आंनिखौसो गानना थांबाय सेन्देलखौ आदैया आंनिखौसो गानना थांबाय सेन्देलखौ गावनिखौ गालांनानै एखे सेन्देला दाख्लैबो बैसागुआव इखौनो गानदों जोंना जोब्बाय आरोना रिजाल्ट नायनाया जों दा थांसिगोन ओरै थांसै जोङो जाहैनोसै एबार जानो हाथाय मोनना फैनोसैलाय न'आव मिसानावबो होदोंमोन ना मिसाना बोरै जाखो नै जोंना लिंहरबाय रायजोनिया ओइ गिता बहारखो मायावखो मा बुथारगोन मा जेबो गैयालै माबाया दाउलाया बुथारनानै एवना दोनदो जों ओंखाम जाना फैग्रोन दै न'आव ओंखाम जाखांनानै जोङो फैगासिनो जोब्बाय नोंनाबो होदोंमोन ना नोंना रुल नाम्बारा खोन्थाब्रा जोंना गाबोनसो गोलैना जोबथ'बाय जों दा खाना जानायखौ उनाव देखायसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा खाना जानायखौ हायोबा देखायनो नाजासिगोन आरोना जों दा न'आव थांथ'नोसै दिनैनि ब्लगखौ एहायनो फोजोबबाय आरोना